दा जोंना फार्स्ट थांखियानो जादों फार्स्ट ससियेल मिडिया। बेनि उनाव जोंहा गामि गामि थांनानै जोंनि इयुथ बड' पिपुल पार्टिखौ जोङो फोसावनाय आरो लोगोसे स्ट्रं खालामनाय। बेनि उनाव जोंनि जि थांखि, बेखौ गामि गामि थांनानै इयुथजों ज' जिरायलायनानै रायलायनानै जोङो जोंनि इयुथखौ स्ट्रं खालामनो जोङो जुजिगोन। आं बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि जि इयुथ बड' पिपुल पार्टि, बियो थाबैनो गामि गामि दावबायनानै गासैबो इयुथखौ लाफानानै खामानि मावनांगौ। आरो जोंनि जिथुनाखि बे पलिटिकेल पार्टिया खालि बे पलिटिक्सनिल' नङा, बियो जोंनि आन्दलनबो, आन्दलनकारिबो। मानोना जोङो जोंनि मोनथायखौ लानो थाखाय जुदि गभमेन्टआ होआबा जोङो सोमावसारफिनगोन आरो जोङो जोंनि अधिकारखौ एबा जोंनि मोनथायखौ लानो थाखाय जों जुजिगोन। दा बिनि थाखायनो जोंनि बे इयुथ बड' पिपुल पार्टि एबा बड' पिपुल पार्टिखौ जों दानाय जादों। बेखौथ' मानगोनां दानि चिफ मिहिनेस्वर बसुमतारियासो मिथिसिगोन। मानो होनबा बियो दिनैसिम मा खालामदों, मा मावदों, मा मावाखै, दिनैसिम एथ' स्ट्रं जोंनि हारिया, बे हारिखौ जे बिजेपिया थगायनो हादों एबा हिमन्त बिश्व शर्माया थगायनो हादों, बेनि जाहोनाव मा दं मा गैया, बेखौ मानगोनां मिहिनेस्वरनाव सोंबासो मिथिसिगोन। मानोना दिनै 5 बोसोर बारलांबाय। बे 5 बोसोराव दिनैसिमबो जे रां बावजायाबो 13.5 करर दिनै भिलेज नटिफिकेसन जायाखै आरो दिनै गवालपाराजों आरो साउथ कामरुपजों बे थालांनो गोनां बाध्य जादों। दा बेनि जाहोनाव नायोब्ला माने जों दिनै बेनि कुइसनखौ एबा सोंथिखौ जोङो मानगोनां मिहिनेस्वरनाव सोंनांगौ। आरो ना फुलफिल जाजोब्बाय। जिहेथु जोंनि जेसेबां बिबानगिरि दं, सब फुलफिल मेम्बारजों लोगोसे। आरो दिनै जोङो 20था जिल्लानि बेयाव आफादगिरिजों आरो नेहाथारिजों फैदों। मानोना बियो मोनसे एक्जिकिउटिभ मिटिंसो, बेयावथ' पाब्लिक गेदारिं जाया नालाय, ओंखायनो 20था जिल्लानि आफादगिरिजों नेहाथारिजों जोंना बेयाव फैदों। आरो बयबो मोजाङै मोजाङै फैनानै दिनैनि मेहेर गोनां जिथुनाखि एक्जिकिउटिभ मिटिंखौ दिनै जों खुंफुंबाय।